बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङावहाय सरलपारा होननाय जायगायावहाय बयबो दावबायनो फैयो ओरैबायदि मोजां टुरिस्ट स्पट बे बेवहाय सानफ्रोमबो ओरैबायदि गारि थाङो स्पिडल' नङा मारै जायो ओरैबायदि हर्न होनानै थाङो आरोखि दा जों बेखौ खावलायो जायखिजाया नेसनेल पार्कल' नङा वाइल्ड लाइफ जेरावनाखि दङ जिब जुनारफोर थानाय जायगाफ्राव बेबायदि हर्न होनाया हेंथा गोनां हर्न होनो मोना ओंखायनो आङो खावलायो जायफोरनाखि दावबायनो फैदों बिथांमोना जाहाथे बे दिग्लिनिफ्राय जागायनानै सरलपारासिम हानायमानि जाहाथे हर्न होआ होनो नांखाथारा बेबायदि आरोखि आं बेखौ खावलायो ओमफ्राय मोनसे आं खावलायबावनो लुबैदों जे बेवहाय सानफ्रोमबो रोजा रोजा मानसि फैयो हलिडे समफ्राव दा साफ्रोमनिबो मनायावहाय बेगाव आखाइयावहाय जों मा नुनो मोनो जाग्रा लोंग्रा लाबोयो प्लास्टिकआव बायदिसिना लाना फैयो ओमफ्राय दै बथल गासिबो प्लास्टिकफ्राव मा खालामो बिसोरो प्लास्टिकफोरखौ जानला मोनला जायगायाव गारना गालाङो जेरावनाखि पिकनिक स्पट मेथादों पिकनिक स्पटआव बिदिनो प्लास्टिक गारलाङो बेल' नङा बे लामानि जों नोंथांमाबो नुनो मोनगोन बयबो बे दालां जेरावनाखि दै दङ गंफा गंनै दालाङा बेहायनो मा खालामो बेवहायनो बुथुमनानै जालाङो प्लास्टिकनि जिनिसफोरखौ जानानै प्लास्टिकफोरखौ जायगायावनो गालाङो आरो जोङो दहायसो नुबोलायबाय जे गल्डेन लेंगुरानो बबेबा मोनसे पेकेटखौ बिफाङाव लानानै थांनानै बेखौनो प्लास्टिकखौ बिसि माबा माबि जाबाय थादों आरोखि दा बेबायदि बिराद एनभायरनमेन्टनि थाखाय बे मोजां नङा जोङो जेब्लाबो जोङो स्ल'गानखौ जों होबाय थायो जे सेफ जों मा होनो मादार नेचार होनो जोङो जेनेबा ग्रिन जों माबा दानांगौ होनना बुङो क्लिन जोङो एनभायरनमेन्ट दानांगौ होनना बुङो नाथाय जों बुंनायल'जों जानाय नङा एक्सनाव जों फैनांगोन बेनिखायनो जानला मोनला जायगायाव बे प्लास्टिक गारनाय बेफोरखौ जोङो एंगारथारनांगोन आं बेखौ आं खावलायगोन जाहाथे जायफोरनाखि दावबायनो फैयो बिथांमोनहा प्लास्टिक जिनिसफोरखौ जाहाथे गारा आं बेखौ खावलायबावबाय